हेलो लोगोफोर आं दैमालु नोंथांखौ आंनि चेनेल बड'टेक आरो बरायबाय। लोगोफोर दिनै आं बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननो इउटुबनिफ्राय बोरै भिडिअ आरो अडिअखौ डाइरेक्ट नोंथांनि मबाइलाव डाउनलड खालामनानै गेलारियाव सेभ खालामनानै दोननो हायो बेनि सोमोन्दै आं नोंथांमोननो बे भिडिअनि गेजेरजों फोरमायगोन। अब्ला थुदो लोगोफोर टाइमखौ थाङालासिनो भिडिअखौ जागायजेननोसै। लोगोफोर नोंथांमोना गिबियावनो बेनि थाखाय नोंथांमोननि मबाइलाव मोनसे एप्लिकेसन डाउनलड खालामनानै लानांगोन। बे एप्लिकेसननि मुङानो जाबाय स्नेपटिउब। लोगोफोर बे एप्लिकेसनखौ नोंथांमोना प्ले स्ट'राव मोननाय नङा। नोंथांमोना बे एप्लिकेसनखौ वेबसाइटआव मोनगोन, बेनिफ्राय नोंथांमोना डाउनलड खालामनानै लानो हागोन। नङाब्ला आं बे एप्लिकेसननि लिंकखौ भिडिअनि डिसक्रिपसनाव होगोन, नोंथांमोना बेनिफ्राय बे एप्लिकेसनखौ डाउनलड खालामनानै लानो हागोन। अब्ला लोगोफोर आं भिडिअखौ डाउनलड खालामनानै देखायदोनसै। लोगोफोर नोंथांमोना गिबियावनो इउटुबाव जायखिजाया भिडिअ मोनसे सार्च खालामबाय। सार्च खालामनायनि उनावहाय बेवहाय नोंथांमोना भिडिअखौ प्ले खालामनायनि उनावहाय बेवहाय भिडिअनि गाहायाव नोंथांमोना बे शेयार अप्सनखौ नुनो मोनगोन। बे शेयार अप्सनाव नुयोब्ला नोंथांमोना बे शेयार अप्सनाव क्लिक खालामनायनि उनावहाय बे गाहायथिंजाय नोंथांमोना नुनो मोनगोन स्नेपटिउब डाउनलड विथ स्नेपटिउब। बेवहाय नोंथाङा क्लिक खालामनायनि उनावहाय बेवहाय लिंकआ अपेन जागोन। अपेन जानायनि उनाव नोंथांमोना बेवहाय बे राइट साइडथिंजाय नोंथांमोना कर्नाराव बेवहाय क्लिक खालामनानै भिडिअखौ डाउनलड खालामनो हागोन। बेयाव क्लिक खालामनायनि उनावहाय नोंथांमोना बेवहाय नुनो मोनगोन नोंथाङा MP3 डाउनलड खालामो ना MP4 डाउनलड खालामो ना HD भिडिअ डाउनलड खालामो, बेनि थाखायनो दा जायखिजाया क्लिक खालामनानै बेवहाय भिडिअखौ डाउनलड खालामनानै लानो हागोन। बेयाव नोंथांमोना नुनो मोनगोन भिडिअखौ डाउनलड खालामनायावहाय नोंथाङा भिडिअखौ SD कार्डआव डाउनलड खालामो ना नोंथांनि फन स्टरेजाव डाउनलड खालामो, बेवहाय नोंथाङा चेन्ज अप्सनाव क्लिक खालामनानै बेवहाय नोंथाङा फल्डारखौ सेलेक्ट खालामनानै बेवहाय बे डाउनलड अप्सनाव बेवहाय क्लिक खालामनानै भिडिअखौ डाउनलड खालामनो हागोन। अब्ला नोंथांमोना भिडिअखौ नायनानै बुजि मोनबाय जानांगौ। भिडिअखौ नायना मोजां मोनदोंब्ला अननानै लाइक खालाम आरो शेयार खालाम आरो गाहायनि कमेन्ट सेक्सनाव कमेन्ट खालामनो दाबाव। लोगोसे चेनेलखौ साबस्क्राइब खालामनायजों लोगोसे खाथिनि बेल आइकनआव थुनो दाबाव। अब्ला लोगोफोर दिनैनि थाखाय बेखिनियानो। उननि भिडिअ लोगो मोनफिननायनि मिजिं लानानै दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'बाय। गोजोन्थों। गसाया नोंथांनि सानखौ मोजाङै मोजां बारहोथों। जै बर' हारिनि जै।